नामथ' गैथ'आ गोसोखां सेन्टार गोसोखां सेन्टार दोननाय होजेननायाव एसे एला बोरैबा मोनदोंमोन आरो होनो रोङा नैबे जाबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय संकं पन्सायत नैबे मोनसे फिसा तिनिआलि नैबे तिनिआलि ओरै आखिथिं बे साइडजों थाङोब्ला 4 नं बालिगरा होनो ओमफ्राय ओरै सिदा थाङोब्ला जोङो बिथिं लग्लुं मिसिं लग्लुं बर' तादनिया गोबां जायगा मोनहैगोन आरो नैबे दखान थानाय साइडथिं बे जाबाय 1 नं बालिगर 1 नं बेसगुरि आरो बे 1 नं बेसगुरि बारनानैनो 2 नं बेसगुरि जों मोनो आरो थारैनो नैबे दखानाव आङो सिगांफोरबो बिदिनो गेजेर गेजेर मालाबा आं मिक्सार जालांदोंमोन बे मिक्सार साना मिक्सार आरो दा बे मिक्सार साना मिक्सार जानायाव गेजेर गेजेर बिदिनो सुखु दुखुनि खोथा सावरायो थारैनो बिथाङा बे समाव बे दखानजोंनो आं नुबाय बोसोरसेनि बारबाय बोसोरनैसो जाबाय बे दखान होनाया थारमाने बे दखान होनानै बे फिसा दखान होनानै बिथाङा बेसेबां रां खामायनो हादों बा बेजों बेसेबां लाब जायो बेयाव मा बेखौ बहायनानै जिरायना थानानै माबायदि बे लाब खालामनो हादों थारैनो सासे आइजो मानसिया जोङो गोबां न'खरफ्राव ओरैनो जिरायगारनानै थायो थिग बेबायदिनो बिथाङा जिरायनानै थायालासे गावनि माने जि मोनो थारैनो बेखौ बे साखाथियाव दखानखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय बे दखानाव मा दङ साधारन आरो सिम्पोलै बारा मुवा गैया बेसाद गैया ओमफ्राय बयबो मिथिनाय जनजात नैबेथ' पानिफुरि ना मा होनो पानिफुरि गोबां मानसिया बेखौ जायो उन्दै गेदेर गोबां बयहाबो बेखौ जानानै गोबाङानो इन्ट्रेस्ट नाङो आरो थिग दा गोलाव खालामला भिडिअखौ बाजैखौ एसे बाहेरायाव ओंखारबोनो खावलायबाय दा जोङो नैबे साखाथियाव थानानै रायज्लायगोन आरो दा बाजैनि सोमोन्दै बाजै खुलुमबाय ओमफ्राय दखाना बेसे बोसोर जाखो इयो बोसोरसे 1.5 बोसोर जानोसै बे जायगाखौ मा होनो 1 नम्बर बेसगुरि 1 नम्बर बेसगुरि गामिया बे गामियानोथ' 1 नम्बर बेसगुरि न'आबो बाजैना नोंनाबो गामिया 1 नम्बर बेसगुरि ओरै सिदा नाहर केमेराथिं साना दखान होनाया खै बोसोर जाखो 1.5 बोसोर 1.5 बोसोर जाबाय आंनि बोसोर होनदोंमोन 1.5 बोसोर बारबाय आरो ना 2 बोसोर जानोसै 2 बोसोर जानोसै ओमफ्राय सानसेयाव फुंनि बेसेनिफ्राय बेसेसिम आं फुङाव बारा खुलिया बिदिनो 12टानिफ्राय खुलियो 12टानिफ्राय खुलियो मिक्सारा दा बेलासियावसो बांसिन फाननो हायो नालाय मिक्सारखौ मा फानो इयाव मिक्सारजों लोगोसे बिदिनो गथ'फोरनि चक्लेटबो दं आरो पानिफुरि आरो इसे एला पाकेटनि मेथाइबो लायोमोन दिनै गैथ'वा दिनै लाबोआखै आरो मालाबा लायो आरो ओरैनो सारा मिक्सार बेसेसोनि फाननो हायो मिक्सार गोजा सम लानानै मानसि फैनायनि खोथा ओरैनो मालाबा प्राय बेसेसो 1500बो फाननो हायो 1500सिमबो फाननो हायो पानिफुरि गासिबो बे फिसा माबायावनो गलायाव दखानावनो 1500 1500 थाखानि फाननो हायो खमबा 1500 खमबाबोथ' 500 थाखा थायो मालाबा मिक्सारसो नालाय ना होमबा नायदो जोङो थारैनो गोबाङानो गोबां मोजां दखान होनो नागिरो खिन्थु बेबायदि फिसा जुदि फुंनि 12टानिफ्राय बेलासिनि 12टानिफ्राय मोनानि खैथासिमसो होयो सम लानानै 5टासिमबो थायो 5टासिमल' होमबानाखै माने 5 घन्टायाव 500 थाखा खामायदों होनदों आरो ना 500 400 मालाबा 500 मानसि जाबालाय 500बो थायो मालाबा 400 300 बुंनो हाया जिखुनु हाजिराया थायो नायदो जों सानसे खस्थ' मालायनाव बैनानैबो 300 थाखा जों खामायनो हाया दा फुंनिफ्राय न'आव जेसेबां मावनांगौ 12टासिम मावबाय ओमफ्राय 12टानिफ्राय नोङो साना दखानखौ होफैबाय आरो ना थिगानो ओमफ्राय बेजोंनो न'खरनि जानाय सोलिनाय बिदिनो सोलियो आरो ओमफ्राय खेथि बाथि दं एसे न'आव गायोना न'आव गायोना होमबा बेथ' बाहेरा खरसा फिसाजो फोरोंनाय फिसाला फोरोंनाय मालाबा नङा होमबा ओरैनो बे दखानखौ होजेननायनिफ्राय माबायदि मोनदों होजेननायाव माबायदि मोनदोंमोन दा माबायदि मोनदों मोजाङैनो मोनदों जेनेबा नों हाजिरा सानसे मावस्लायस्लाय आंथ' 12टानिफ्रायसो खुलियो नालाय ओमफ्राय बिदिनो हाजिरा थायो दा नों बायहेरायाव हाजिरा मावनांगौबा नों फुंनिफ्राय मावदो 4टासिम खस्थ' सान्दुं अखा खस्थ' जायो आरो नोङो 8टानिफ्राय 4टासिम एकदम मावथारनांगोन नोङो हाया होनबाथ' जानाय नङा ओमफ्राय होजेननायाव माबाफोर लाजिनाय मोनदोंमोन नामा
होजेननायाव एसे एला बोरैबा मोन्दोंमोन आरो होनो रोङा मोन्दोंमोन मिक्सारखौ मिलायनो रोङा ओमफ्राय दा मिलायनो रोंबाय ओमफ्राय बिदिनो मानसिफ्राबो इदि होनांगौ इदि बानायनांगौ जाग्राफ्रा खोन्थानायाव जाग्राफोरा नङा आरो बिदिनो बेलेग जायगानि मिक्सार फानग्राफ्रा जनायाव दं मानसिफोरा इदि होनांगौ होमबासो गोथाव जायो होनबाय नालाय ओमफ्राय दा मानसिफोरा जानानै गोथाव मोनदों आरो ना थिगानो गोजोननाय थाबाय बेबायदि मालाबा दखानखौ गिदिर होनो सानो नामा गिदिर माने आं सानदों आरो गेलामाल दखानबो खुलिनोसै नामा साइडआव ओमफ्राय मिक्सारा आंना थागोन फिसालाखौ दोनसै खोमा होननानै गेलामाल दखान खुलिनो सानदों आरो बेयावनो आरो ना दा मानसिफोराबो बयबो खुलि होनदोंना थिगानो माने फिसालाखौ बेलेगाव थिनहरस्लाय गेलामाल दखान होनानै फिसालाखौ सामलायनो होनसै आरो जोबोद मोजां नुवाखै बिजनेस जुदि न'आव मावनाय थायोबा गावनि न'खरनि मानसिखौ बिजनेसमेन खालामनो गोसो जायोना दाथ' बे फिसाबाबो फिसाबाबो बिजनेस गिदिरबाबो बिजनेस ओमफ्राय दा बिजनेस मावनायनि गेजेरजों बिजनेसखौ सासे न'खरनि सासे मानसिनो बिजनेस होनो हायो आरो ना जोबोद मोनसे गोनां बाथ्रा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला साननैसोनि उनाव बे साखाथियावनो गेलामाल दखानबो मोनसिगोन आरो ना गेलामाल सामफ्रोमबो न'खरनोथ' गेलामालजोंनो सोलियो न'खरा ना होमबा बेयाव फैनानै नैबे मा थिनालि होनगोन बेखौ बालाफारा थिनालि नामथ' गैथ'आ खिन्थु नाम दोननो नागिरदों आङो मा दोननो नागिरदों गोसोखां सेन्टार गोसोखां सेन्टार दोननो नागिरदों माने गोसोखांनानैसो मिक्सार खुलिनाय नालाय थानांगोन थिग खोथाखौ बुंदों गोसोखां सेन्टार नैबे बे बावैसो उनावनो गोसोखां सेन्टाराव आरो गंसे दखान बारायनायनि माबा दंसै आरो माने बारायनायनि डाइरेक्ट बारायसिगोनानो दा डिसेम्बर जानुवारिनिफ्राय खुलिसिगोन माने साननैसो खुलिनायनि सिगां एसे एला मदद मोनबा हामगौमोन आरो बेखौ खावलायनो सानदोंना थिग आसे हय नंगौ सोर मा हायो ना होमबा मा मदद लुगैगोन ओरैनो सोर मा हायो आरो सोर मा हायो थिं गुरसे होफैबा जागोन नामा थिं गुरसे होयो सोरबा औवा थसे होफैयो सोरबा सिमेन्ट बेगसे होफैयो बेबायदि आरो ना नंगौ दुखुथिया न'खर बाजैनो आदाथ' गैला नालाय ना सासे आइजो बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै नैबे दखानखौ जों सोलिदों दा मोनसे दखान खुलिनोबा गेलामाल दखानबा लाख थाखानि गोनांथि नङा होमबा हयथ' न' बां लुनायाव सोरबाफोर जुदि मदद होफैयोबा गोजोननाय मोनगोन आरो ना मदद लुगैदों मा ना थिग आसे गोजोननाय थाबाय बाजैया मदद लुगैदों जाय आंनि भिडिअखौ नुनानै गोसो जायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन मदद होफैनो हागोन आरो मबाइल नाम्बार दं बुंगोन नामा मबाइल नाम्बारथ' आङो बावबायना दाना दे जोंनि नाम्बारावनो कल खालामनानै सोंहरनो हागोन आरो ना बा बे खालामनो हागोन बा बिथांनि न'खरनि नाम्बारखौ जों हयथ' हायोबा स्क्रिनाव होनो हागोन आरो ना गोजोननाय थाबाय दखान खुलिगोन आरो बे गोसोखां सेन्टारखौ बाजैनि गोसोखांनानै होनाय बे मिक्सार दखान बेनिखायनो गोसोखां सेन्टार दोननो थाखाय नाजादों आरो जोबोद गोजोननाय थाबाय नैबे जोंबो साना जानायसै पानिपुरि जानायसै